हाय गाइस, आं दिदोम ब्लग इउटिउबनिफ्राय बयखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनायखौ जासिहरनाय थाबाय। आं नोंथांमोननि सेराव मोनसे ब्लग लाना फैबावलायबाय गामाखालिनि बिदिनो। बे ब्लगानो जाहैबाय जोंहा उदालगुरिनिफ्राय एकदम साहा आरोखि, बे साहा हाजो नांजाबनाय बेयाव जोबोद समायना नुनो मोनो मिथिंगायारि। बेखौ नोंथांमोना एसे दिन्थिनो आखायाव लालायबाय आङो, मानोना बेयाव एकदम हाजोनिफ्राय दै बोहैनाय, हाजोनिफ्राय माबायदि बिनि मिथिंगायारि नुथायफ्रा, आं बेखौ नोंथांमोननो एसे देखायनो सानलायबाय। माने गोसोफ्रा एसे गोजोननाय मोनो आरोखि बेफोरबायदि मिथिंगाफोरखौ नुहुरबा। माने खाथियाव थांबाथ' बिदिनो हाराव हाथाव, बेबो नंगौ, हाजोखौथ' गोजाननिफ्रायथ' बहुद मोजां नुखायो। थिग अब्लाबो माने बेफोरबो गासिबो गोसोखौ बोनो हानाय मोनसे मिथिंगायारि बिनि समायना रमायना नुथायखौ नोंथांमोनहा नुनो मोनगोन। मानोना हाजोआ गोजौ जाबाय नालाय, बिनि नुथायफ्रा माने गोजाननिफ्राय गोसोखौ बोहोनो हायो आरोखि। माने जोबोद मोजां मोनो आरोखि गोसोफ्राव। आरो फुं समावथ' माबायदि मोनगोन नोंथांफ्राथ' मिथिखासिगौ, बार खोलो खोलो बारनायजों बिनि मिथिंगानि नुथायखौ नुनानै गोसोफ्रा एकदम माने मोजां मोनो आरो। आं बेखौनो नोंथांमोननो एसे दिन्थिनो आखायाव लालायबाय। मानोना जोंनि उदालगुरिनिफ्राय खमावबो 15-20 किल'मिटारसो जागोन टाउननिफ्राय आरोखि बे हाजोआ। आरो बिथिं भैरबकुन्द'जों थाङोबाथ' जों अरुणाचल गोलैयो, अरुणाचलनिफ्राय ओरैहाय सोनाबहा भुटान हाजो आरो। माने जोंनाव बे भुटाना नैबेथिं उदालगुरिनिफ्राय सिदा थाङोबा भुटान गोलैयो। बेनिफ्राय ओरै एसे साहा सानजाहा थांबावबा जों अरुणाचलबो गोलैगोन। हाजोआ मोननै रोखोम बेजों माबा जाहैयो आरो। दा आं दिनैहाय दिन्थिनो आखायाव लालायबाय, माने नैबे मा होनो जोंनिफ्राय बारा गोजान जाया नालाय, ओंखायनो जों बेखौ बारा दिन्थिनाय जाया मानसिफोरनो। नाथाय मानसिफ्रा बहुद बेयाव फैनानै गोबाङानो गावसिनि एलबाम माबा माबिफ्राव बेफोरखौ बे मिथिंगाखौ देखायफैयो आरो। बेयाव फैनानै नोंथांमोनहा माबायदि मोनदों एसे आंनि भिडिअ'जों, आंनि बे दिन्थिनायजों नोंथांमोनहा एसे नायनानै माबायदि मोनदों एसे खोन्थाहरदो अननानै। बेफोरावथ' पिकनिक बायदिसिनाफोरबो जाफैनो हायो, जायोबो, 1 जानुवारिफ्राव जानायबो जायो। दा खिन्थु बारा दै फैनाय जायाखै। जेब्ला दै जायो अब्लाथ' बहुद मोजां नुखायो। आरो माखासे माबाफ्राबो मिथिंगायारि माबाफोरखौ बांसिन मोजांसिन नुयो आरो। बेनिफ्राय नोंथांमोनहा जोबजासिम नायलांगोन होननानै आङो आंनि गोसो गोरबोनिफ्राय बुंहरनाय थाखाबाय। आरो बिदिनो माबायदि मोनदों कमेन्टनि थ्रुयै आंखौ खोन्थाहरदो। नैबे नांजाबथारनाय आरोखि माबाजों, भुटान हाजोजों नांजाबनाय। भुटान माने नैबे हाजोआबो जोंनि इण्डियाआवनो गोलैयो, बेबायदि आरो। बे इण्डिया हाजो आरो, इण्डियानिनो जोंनिनो हाजो होनजायो बिथिंबो। थेवब्लाबो जोङो भुटानावसो बांसिन दं नालाय हाजोआ, ओंखायनो भुटान होननानै साननानै लाफ्लाङो आरो। थेंक इउ जोबजासिम नायलांनायनि थाखाय। आंनि गोसो गोरबोनिफ्राय नोंथांमोनखौ बोर सारस्रि हरनाय थाबाय। बयबो गोजोनै थानो हाथों, गोजोन्थों। जोमै नुहुरलायनाया, जोमै नुहुरनाया आरो सापात बारिया जि मोजां जाखादों बिथिं सापातफ्रा रेवा रेवानो।
Riwari wari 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 Riwari wari Riwari wari. Garo Basti Mirele Linda nङा होमबा? बेनो आरो गार' बस्तिया मोनसेल' गामि दं आरो बेयाव, ओमफ्राय बेजों भुटान नांजाबखाथारबाय। खस्थ'लै बेयावबो मैदेरफोर बिराद फैयोना। बे जायगाफ्राव मा सिनेमा जालांबाय दे बहुदथा, बेफोराव माने मोसाफैलाबायनाय नुलाबायो आरोखि। ना सिनेमासो ना एलबामसो, अनेक मानसिफोरनि माबाफ्रा बे जायगायाव, बे लकेसनाव नुगोन आरो नों सोरनिबा लकेसनाव बे जायगायाव। माने मोजां ना नुनायाव। एकदम दैयाबो आराम बोहैबोखायो नै, दंग'बो दंखायो मालाय जि मोजां। हाजोनिफ्राय ओरै बोहैबोयो आरो जोंनि हाग्रा बंग्राफोर गासिबो।